रायजोआव जागायबाय बुलडोजारनि गोख्रों एक्शन। नैथि खेब गिबि मन्त्रि बिबान मोननाय लोगो लोगोनो हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों एक्शन। जेरै खोथा एरै मावजेनबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हादरसानि दाब दाब जायगायाव बुलडोजारनि गोख्रों एरख'नाय जाउनाव जानांदों सुबुंफोरा हालाय हाफाय दावराव दावसि। नंगौ, बे समाव लानानै फैदों रायजोनि दखलगिरिफोरनि सायाव मोनसे गिदिर रादाब। समायखिरा लानायनि उनावनो बिसायख'थिनि खोथा बायदि दखलगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा हादरसा सरकारनि। अननाय गैया, निमाहा गैया, हादरसायाव बीजेपी सरकारनि बे गोख्रों राहा। अखा बोथोरनि समावनो होखारबाय दखलगिरिफोरखौ। खुंथाया सरकारनि एबा थिखानाय हाफोराव दखल खालामना थानाय सुबुंफोरनि सायाव होखारनो थाखाय हादरसानि दाब दाब जायगाफोराव बुलडोजारजों गोख्रों एरख'नाया बे समाव सोलिगासिनो दं। हादरसायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नैथि खेबनि थाखाय बिबान मोननाय लोगो लोगोनो जागायजेनबाय गिदिर एक्शन। बे समाव रायजोआव अखा बोथोरनि समावनो गोख्रों होखारनाय हाबाफारि। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा हादरसायाव 5 लाख बिगा सोरखारि आरो हाग्रा हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनायनि गोख्रों थांखि लादों। गुबैयै सोरखारनि गुबै थांखियानो जादों आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरनिफ्राय दखल खालामजानाय हाखौ मोनफिननाय आरो नंगुबै जायगानि थागिबि सुबुंफोरनि मोन्थाइखौ रैखाथि होनाय। आरो बे होखारनाय एबा एरख'नाय गोख्रों राहाया कामरुप, बङाइगाव, नगाव, मरिगाव आरो सनितपुर बायदि जिल्लाफोरजों लोगोसे हादरसानि दाब दाब रिजार्भ हाग्रा आरो सोरखारि हाफोराव सोलिगासिनो दं। समायखिरा लानायनि उनावनो बिसायख'थिनि खोथा बायदि दखलगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा हादरसा सरकारनि। अननाय गैया, निमाहा गैया, हादरसायाव बीजेपी सरकारनि बे गोख्रों राहा। अखा बोथोरनि समावनो होखारबाय दखलगिरिफोरखौ। खुंथाया सरकारनि एबा थिखानाय हाफोराव दखल खालामना थानाय सुबुंफोरनि सायाव होखारनो थाखाय हादरसानि दाब दाब जायगाफोराव बुलडोजारजों गोख्रों एरख'नाया बे समाव सोलिगासिनो दं। हादरसायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नैथि खेबनि थाखाय बिबान मोननाय लोगो लोगोनो जागायजेनबाय गिदिर एक्शन। बे समाव रायजोआव अखा बोथोरनि समावनो गोख्रों होखारनाय हाबाफारि। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा हादरसायाव 5 लाख बिगा सोरखारि आरो हाग्रा हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनायनि गोख्रों थांखि लादों। गुबैयै सोरखारनि गुबै थांखियानो जादों आयेन बेरेखायै हाबफैनाय सुबुंफोरनिफ्राय दखल खालामजानाय हाखौ मोनफिननाय आरो नंगुबै जायगानि थागिबि सुबुंफोरनि मोन्थाइखौ रैखाथि होनाय। आरो बे होखारनाय एबा एरख'नाय गोख्रों राहाया कामरुप, बङाइगाव, नगाव, मरिगाव आरो सनितपुर बायदि जिल्लाफोरजों लोगोसे हादरसानि दाब दाब रिजार्भ हाग्रा आरो सोरखारि हाफोराव सोलिगासिनो दं। नंगौ, बे समाव हादरसायाव गोख्रों होखारनाय एक्शन। नैथि खेब गिबि मन्त्रि बिबानाव फैफिननाय लोगो लोगोनो गोख्रों एरख'नाय राहा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि। बिसायख'थिनि समायखिरा बायदियै गोख्रों राहा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि।